โอ้मेन्डेला आदै फै हा सेंग्राफोरनि खौराङालाय माथो जाखो मेन्डेला सेंग्राफोरनि खौराङानोथ' जादोलै आदै माबा आथिखालनि सेंग्राफोरा आवमासो सोबजायोना सिख्लाफोरजोंसो सोबजायो मा दुरबल गोमो आमाव लहरथ' बिसोरजोंलाय मा फर्स दानो सार दालाय माथो खालामबावनो माथो खालामनो माने आं एसे डेन्जारखौनो सानबायमोन सार मा डेन्जार फैलाखौ लाबोआबा जानाय नङा सार फैला नोंहा फोथायनाय दंथ' 100% सार बियो दानथारनाय सिथारनायखौबो आं मोजाङै मिथिथारगौ एम्फौफोरखौ बुथारनाय बायदिसो बिथांनि थाखाय मानसि बुथारनाया नाथाय आइ माइनावआ बेफोरखौ जेबो दासानसैलै सार नों आंनो 2 लाख रांल' हरदो फैलानि मार्डार केसखौ फादार केसाव खालामना लाबोनांगोन आरो खोनानो मोनदों हानिफ आलियाबो मोसौ फान खावनानै जेलाव दंहैयोनो बिखौबो बख'ना लाबोनांगोन लाबोनानै जोंनि खामानियाव बाहायफैनांगोन बिसोरनिफ्राय भट मोननायनि लामाखौ स्रां खालाम लाखानांगोन जागोन मेन्डेला नों जाखो मोजां मोनो बेखौनो मावदो नै मेख्ल नों ओरै फै मानो आदै नों गाबोननिफ्राय लंपेन्ट गानदो आरो पिस्तल गंसे ला आंजों खिथु थांफानांसिगौ